खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गासिखौबो बरायबाय। आसाम पुलिस इन्सपेक्टर माबोरै जानो हायो? सासे पुलिस इन्सपेक्टरनि खामानिया मा? बे आंनि सोंथि नङा, आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसो सोंथि। बे सोंनायनि फिननायखौ आं बे भिडिअआव होगोन। आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि सोमोन्दै सिगांनि भिडिअआव आं फोरमायखांबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव लिंक होदों, नङाब्ला प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। आसाम पुलिस इन्सपेक्टरा जाबाय क्लास 2 रेंकनि अफिसार। साब इन्सपेक्टरनि सेनियर आरो डिएसपिनि जुनियर रेंक। साब इन्सपेक्टर आरो डिएसपिनि गेजेरनि रेंकआ जाबाय इन्सपेक्टर। सासे इन्सपेक्टरनि डिउटिफोरा मा मा? नोंथांमोना बयबो मिथिखागौ सासे पुलिसनि डिउटिफोरा मा मा जायो। सासे पुलिसनि गाहाय डिउटियानो जाबाय समाजनि गेजेराव हादरनि ल' एन्ड अर्डार आरो संबिजिरारि मोन्थाइफोरखौ मेनटेन खालामनाय। बेफोरनि अनगायैबो सासे इन्सपेक्टरा गंसे पुलिस थानानि असि एबा अफिसार इनचार्ज। थानानि सिङाव थानाय गासै स्टाफ, कनस्टेबल, एएसआइ, एसआइ बायदिनि गाहाय एबा हेड। बिथांमोनखौ दैदेननाय, गाइड होनाय, केस रेजिस्टार खालामनाय, चार्जशिट फिल खालामनाय, गोनां समाव कर्टआव नुजाथिनाय, क्राइम, ल' एन्ड अर्डार बायदि रिपर्टफोरखौ सेनियर अफिसारनो फोरमायनाय बायदि बायदिफोरा सासे इन्सपेक्टरनि खामानि। बेफोरनि अनगायैबो गोबां बायदि बायदि खामानि डिउटि थाबावो, जायखौ बे भिडिअआव फोरमायनाया एसेबां गोनां नङा। बे भिडिअनि गाहाय थांखियानो माबोरै इन्सपेक्टर जानो हायो, बेनि प्रसेसफोरा माबायदि, बेनि लामाखौ दिन्थिनायल'। लोगोफोर, पुलिस बिफानाव कनस्टेबल, एसआइ, डिएसपि, एसपि बायदि जानो थाखाय डाइरेक्ट एग्जाम होनो हायो एबा डाइरेक्ट एग्जाम होनानै बेफोर साख्रिखौ लानो हायो। नाथाय इन्सपेक्टरनि थाखाय बेबायदि डाइरेक्ट एग्जाम जेबो गैया। सासे सुबुङा प्रमोशननि गेजेरजोंसो इन्सपेक्टर जानो हायो। जायफोर पुलिस बिफानाव अलरेडि एसआइ थामहिनबा साब इन्सपेक्टर जानानै दङ, बिथांमोनखौ प्रमोशननि गेजेरजों इन्सपेक्टर खालामनाय जायो। साब इन्सपेक्टरनि सेनियरिटि, सार्भिस रेकर्ड, डिपार्टमेन्टेल एग्जाम बायदिनि सायाव सोनारनानै इन्सपेक्टराव प्रमोशन होनाय जायो। जायफोर इन्सपेक्टर जानो गोसो, बिथांमोना डाइरेक्ट एग्जाम होनानै गिबियाव एसआइ जानो हायो आरो बेनि उनाव जेब्ला सेनियर जायो, मोजां हाबा मावो, अब्लानो इन्सपेक्टराव प्रमोशन मोननो हागोन। आदारवाइज पुलिस इन्सपेक्टर जानायनि बेबायदि डाइरेक्ट लामा एबा एग्जाम बिदि जेबो गैया दासिम आंनि मिथिनाय।